जय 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 बर हारिनि जय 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 बर हारिनि जय। अब्ला लोगोफोर जों दा नै सफैबाय, जों दा थाबायलांगासिनो आरो नै अयथासार गित दं लामा लामा। गोजानथार खोमा जों नुहुरबावाखैनो लोगोफोर, नोगोद मानसिनि लामा लामा मानसि गोजा आरोना नै लोगोफोर, गेटआबो अयथासार दं लोगोफोर, लामा लामा गेट गोजा। ओमफ्राय नै लोगोफोर नैबेयाव सोरबाफोर थानो गोसोबा थानो हागोन आरो ना, हराव गोजाननिफोर फैनाया थांफिननायबा बेयाव थानो हागोन आरो ना, फैसा लागोन बेसेबां लागोनथाय मिन्थिया। नै लोगोफोर बेयाव थानो हागोन सोरबा थानोबा। जों दा ओरै थाबायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर, गोजानथारै नै दासो एसे नुहुरहांदों, मार गोजान दंबावो। जों दा थाबायलांगासिनो नै लोगोफोर, गोजान दंबावोसो। जों सानैजों फैदों लोगोफोर, नै बिमल बर'जों आंजों फैदों, जों सानैजों फैदों लोगोफोर। जों दा थांगासिनो सानैजोंनो। नैयाव हटेल नुहांबायानो मोनसे लोगोफोर लामायाव, जों दा नायनोसै लोगोफोर। नैबेयाव गेट मोनसे नुदों लोगोफोर, नाय मोजांथार गेटआ लोगोफोर, नाय मेन गेटजों थांथारगोन लोगोफोर जोङो। मेन गेटआ अबाव दं जोंथ' मिथिया नालाय, जाय थांगासिनो आरोना लोगोफोर जों। मेन स्टेजखौबो नायगोन लोगोफोर, अबाव मा जादों जों नायजोबगोन आरोना लोगोफोर। जों थांगासिनो सिद्दायैनो। जों दा सफैबाय लोगोफोर मेन गेटआव लोगोफोर, जों दा हाबलांनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर बेनो अयथासार गोजौ मोजां अयथासार मोजां आरोना लोगोफोरनि नाय गेटआबो, मार स्टेन्डार्ड नुदों लोगोफोर। जों दा ओरै हाबलांसै लोगोफोर। जा मोजां आरोना लोगोफोर, नै बिसोर भलन्टियार आरोना लोगोफोर, नै भलन्टियार दङ आरो नै जिं जिं फुल दंजोबो लोगोफोर। नै जों दा ओरै हाबलांना नायनोसै आरोना फारसेनिफ्राय। नै लोगोफोर बेयाव बिबार दं, ओरै उनजों नायबा नै बेफोरबायदि नुगोन आरोना लोगोफोर। नै गोजौथार लोगोफोर गेटआ। जों दा नायनोसै लोगोफोर, नै लोगोफोर गोजानावसो नै बिसोर मेन स्टेजआनो लोगोफोर, बैया गोजान गिदिरथार लोगोफोरनि पेन्देला। नै लोगोफोर बेफोरनो आरोना लोगोफोर, बारा मानसि गैया लोगोफोर। नै बेलेगावसो दंहैजोबो खोमा मानसिफ्रा लोगोफोर। जों दा ओरै थांसै, सानजाहा थांसै आरोना लोगोफोरनि नाय सानजाहाजों जों फारि फारि नायबाय थानोसै आरोना लोगोफोर, गासैखौबो नायजोबनोसै फारि फारि। नायगिदिरा स्क्रिन होनानै दोनदों लोगोफोर, नोंथांमोना जोंथ' नुहुरखाया नालाय लोगोफोर, मार गोजान बेनिखायनो बिदि होना दोनखादों आरोना लोगोफोर। जों दा ओरै थांसै आरोना नै लोगोफोर, स्क्रिननि उनजों माबायदि दङ। नै लोगोफोर मार गिदिर ना लोगोफोर, दुब्लियाव जादों नै लोगोफोर, माइ गायग्रा दुब्लियावसो। माइ गायग्रा दुब्लियाव जायाबाथ' जेरावबो जायगा गैखाया नालाय, बेनिखायनो माइ गायग्रा दुब्लियावसो बानायखायो बांसिनानो। नैबे सानजाहाजों आरोना नै लोगोफोर, बर' राव गेवलांथों। नै लोगोफोर गासिबो बेफोरबायदि साजायजोबना दोनदों, मुंख्लं खाम्फाफोरबो दंजोबो गासिबो आरोना बियो। बे सानजाहाजों आरोना लोगोफोर, स्टेजनि सानजाहाजों बियो गासिबो। बेफोर मुंख्लं खाम्फा लोगोफोर। जा मोजां मोजां साजायजोबना दोनदों आरोना गासिखौबो। हाय लोगोफोर, जों सफैबाय नै फाइनालि। जों दा ओरै सानजाहा थांथारनोसै लोगोफोर, मा नुयो नायनोसै। गासिखौबो गिदिंजोबगोन जों सानैजोंनो लोगोफोर।
ओरै थांथारनोसै आरोना लोगोफोर मा दं बेजों नायथारनोसै जों ओंखाम होग्रासो लोगोफोरनि नै बियो ओंखाम होग्रासो जों माबाफोरसो जायो नामा सानदोंमोन आरोना लोगोफोर जों नुफैबाय नै जों दा ओरै थांफिनसै आरोना लोगोफोर नै बेजों गासैजोंबो जाजोबो नै बेजों जों थांला ओरै थांला आरोना लोगोफोर ओरै फैफिनबाय जों लोगोफोरनि नै जों दा फैफिनबाय ओंखारलांसै जों लोगोफोर बेनिफ्राय एगजिबिसन हाबहैनोसै आरोना लोगोफोर जों दा थांनोसै बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना लोगोफोर एबार एगजिबिसन हाबहैनोसै मा मा नुयो नायनायदो लोगोफोर नोंथांमोना जों दा ओंखारलांनोसै जा मोजां नुदों आरोना नै लोगोफोर लामा नै गेटनि लामायाव गेटनि मोखाङाव नै गासै फुल गोजा नालाय जों दा नोंथां एगजिबिसना गेटआ बेनो लोगोफोर जों दा बेजों हाबलांगोन आरोना नै बेनि गेटआ एगजिबिसननि गेटआ अयथासार मानसि लोगोफोर नै बेयावसो लामाया जायगायानो गैया नै लोगोफोर नै अयथासार मानसि बेनोमोन आरोना ओमफ्राय जों दा ओरै फैबाय एगजिबिसन हाबफैनोसै गिबियावनो दा जों दा नै टिकेट दानना लाहैग्रोनोसै नैबेयाव टिकेट होयो आरोना लोगोफोर जों बेनिफ्राय दाननानै हाबहैनोसै आरोना लोगोफोर टिकेटखौ दाननानै हाबहैनोसै टिकेटआ 20 थाखा लोगोफोरनि नै 20 थाखा लायो जों दा हाबलांनोसै आरोना नै लोगोफोर टिकेटखौ लाना फैबाय जों दा हाबलांनोसै बेयाव टिकेट लायो आरोना लोगोफोर नै नाय मेन गेटआ एगजिबिसननि गेटआ बेनो लोगोफोर सेन दंबावोसो जों होलांबाय जों सानैजों नै लोगोफोर जों दा हाबफैबाय एगजिबिसनाव मा मा नुयो नोंथांमोना फारि फारि नायलांदो हाबग्रोमोना जों नै लोगोफोर बेफोरबायदि नुफैबाय आरोना औवानि बायदिसिना खालामलाबायनाय नै लोगोफोरनि नै औवा मुरानि बायदि नुलाबायनाय आरोना नै लोगोफोर मेन गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगो बेखौ नुफैखागोन आरोना लोगोफोर नै औवा मुरानि बायदिसिना खालामलाबायनाय साजायना दोनदों जों दा ओरै हाबलांसै फारसेनिफ्राय नायलांसै जों दा सानजाहाजों हाबनानै ओरै ओंखारबोनोसै आरोना लोगोफोरनि नै बायदिसिना औवानिनो बानायनाय बेबो जों दा फारि फारि नायलांगासिनो जों जिंनो बायदि रोखोम दखान नुनो मोनगोन आरोना नै बेफोराव नै नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो लोगोफोर फैयै नुफैबाय जों नै लोगोफोर बेयाव खुख्रि बायदिसिना फानदों आरोना सिखाफोर नै बेखौ बारना ओरै फैलायबाय नार्सारि बियो लोगोफोरनि बायदि रोखोम दखान दंलाबायो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो फैबा नुनो मोनगोन आरोना बायदि रोखोमनि दखान नाय बेखिनिया गासैबो एगजिबिसननि हला बेनो बेसेबा गिदिर लोगोफोर जिङावसो मा बुस्थु दा बियो जों नै ग्रोब आं नुफैदों बेखौ मा बुस्थु मोनथिया आरोना लोगोफोर बेयाव सिफुं बायदिसिना फानो आरोना नै लोगोफोर सिफुं सेरजा फानोमोन बेयाव
जों सानैजोंनो गिदिंगासिनो आरोना लोगोफोर रावबोथ' लोगो गैखाया नालाय जों सानैजों फैखादों जों सानैजों गिदिंगासिनो आरोना लोगोफोर बे लोगोफोर फैबाय मैखुन नुफैबाय जों लोगोफोर मासेबा गिदिर मैखुन लोगोफोर बेफोर हटेल आरोना लोगोफोर नै लोगोफोर जों दा नैयाव हाबहैनोसै लोगोफोर बर'नि न'खराव हाबहैनोसै आरोना लोगो मा नुयो नायनोसै बर'नि न'खराव बेयावबो सेरजा फानो आरोना जों दा हाबलांनोसै बर'नि न'खराव लोगोफोर मा नुयो नायनोसै अयथासार मानसि आरोना नै लोगोफोर नाम होना दोनखाजोबदों नै लोगोफोरनि नाय मा न' मा बुस्थु थायो मा थायो नै गासैखौबो नाम होखाजोबदों नैबे सिला जाहैबाय बै नै बाथौआ सानजाहाजों दङ अनेक मानसिनि लोगोफोर रायलायनोनो जायगा गैया नैबे खोलाहाजों आरोना लोगोफोर नै नाम होखाजोबदों गासैखौबो नाम होखाजोबदों मा बुङो नैबेयाव इन्दि बायदिसिना खालामो आरोना लोगोफोर एम्फौ फिग्रा बेखौ बोरमा बायदिसिना दोनो खोमा नै लोगोफोर लिरना दोनखाजोबदों नै ना गोरानाबो नंखागौ नै आसलिखायानो लोगोफोरनि नै दंजोबो आरोना लोगोफोर बायदिसिना बर'नि न'खराव मा थायो बेफोरखौनो होजोबदों बेयाव जे नै जेबो दं लोगोफोर ना सारनो हागोन फुख्रियाव ना दंना गैयाथाय लोगोफोर नुवाखै माथो हालेवलायनायनि लोगोफोर हालेवगासिनो माइ गायनाय दंना गैयाथाय नाहरनो बैजों माइ गायगासिनो माथो नायनो लोगोफोर माइ गायनायखौबो नै लोगोफोर माइ गायग्राया ओंखाम हैदो आरोना बियो हालेवनायनो ओंखाम हैनाय बियो माइ गायनाया नै लोगोफोर माइ गायगासिनो बिसोरो खोथिया लाबोदों खोथियाबो गोदान गोजासै रानबाय माथो खोथियानो बेयाव गय जों दा नैबे बाथौआनो लोगोफोर बाथौआ बेनो आरोना जों दा ओंखारबोबाय नै फैयै ग्रोब नुफैबाय आरो नै लोगोफोर टेकनिकेलनि लोगोफोर नै लोगोफोर So basically, it is a setup way. Alu di na, alu di honi ki. Any conducting material, manu di hobo. ये just मैंने ऐसा input ले ऐसे, like keyboard आमी जने के input दियो, तो एक keyboard input में आमी throw objects ले ऐसे. तो तुम्हें तीनटा मानो खराब हो गया पर तीनटा मानो को तुमसे इतना input लो. नहीं लगा पर. Apple तीनटा लो लो पर orange तीनटा लो लो पर. Anything is conducting. मैं जो थोड़े kind flow. ये इतने current generate कौन? कितना ना? लोगोफोरनि नाय माबायदि ड्रना नैबेले मा बुस्थु लोगोफोरनि नायबा मिथिगोन आं हमनो हायाखै बियो मा बुस्थु दसे नायना लानो र' मा बियो मा खालामबाय थादों बिसोरो बुजियाखै आं लोगोफोर मा खालामदों मा बेलाय बर'नि folk मोसानाय आरो बेयो पार्टिकुलार मोनसे मोसानाय नङा
लोगोफोर बल खेला गेलेदों रिमटजों बल खेला गेलेनायमोन बियो ओरै फैबाय जोङो नै बेखौ गारनानै फैबाय आरोना लोगोफोर आर'नाइ गस्लाखौ नायदों बियो बिमला नियर नुफैलायबाय लोगोफोरनो सिलिन्डार गैयालासिनो गेस माबायदि अर फोजोंनो लोगोफोर सिलिन्डार नाङानो बियो मिन्थिफेरामोन नै दिनैसो नुबाय लोगोफोर सिलिन्डार नांनायानो लोगोफोर गेसफोरजोंनो नै नाय देखायगोन बियो गलेश्वर साइन्स एकाडेमियाव मा नुगोन नै लोगोफोर नायदो नै बेबायदि रोखोमनि इलेक्ट्रिसिटि न' बायदिसिना खालामलाबायदो आरोना लोगोफोर बे मेगनेटनि माबा खिन्थागासिनो लोगोफोर सम्बुकनि नै लोगोफोरनि नाय सम्बुकनि जादु बेफोर बिल्डिं बायदिसिना नै बायदिसिना खिन्थादो आरोना लोगोफोर बेयाव साइन्सनि गासिबो नैबेयाव आरो ना दं लोगोफोर सिङाव नै पाइपजों दै माबा फैगासिनो बेखौ गारना फैलायबाय जों बेबायदिनो बायदि रोखोमनि साइन्सनि बायदिसिना नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना नै बेयाव ना दङ लोगोफोर ओमफ्राय नै जों दख'ना दखान फैलायबाय आरोना लोगोफोर नै दख'ना बायदिसिना फानजोबो आरोना नै जों नै खोला साइडजों थाफैलायबाय नैबे ओरै सोनाब साइडजों जालायबाय बेयावनो नै लोगोफोर नैबे सलार पेनेल लोगोफोर सलारजोंनो इलेक्ट्रिक लाइन दिहुनदों लोगोफोर नै नैबे मटरनिफ्राय दै गगासिनो नै बेयाव लोगोफोर लाइन गैया बेयाव लोगोफोर सलारजोंनो लाइन दिहुनो आरोना लोगोफोर नैबे गान्धीनि लोगोफोर नै बिमला जोंना नायगासिनो बेबो लोगोफोर नै अमा बेदर सावनाय लोगोफोर बायदिसिनाथ' थाखायो ओमफ्राय नै जों नै लोगोफोर दख'ना बायदिसिना फाननाय आरोना गासिबो दख'ना दखान बायदिसिना गोजानैजों जि दखान आरोना लोगोफोर गासिबो बे सोनाब साइडनि लोगोफोर नैबेजों आरो खोला साइडनि लोगोफोर खोला साइडनि थार बियो लोगोफोर ओमफ्राय ओरै थांसिन आरो दा लोगोफोर नैबे गेजेराव लोगोफोर प्रग्राम बायदिसिना जायो नै लोगोफोर बायदिसिना गानफोर खनलाबायनाय आरोना बे गेजेराव ओमफ्राय जों गार्डेन फिसा दं लोगोफोर बे गार्डेन नुहुरदों बेयाव थांनाय ओरै हाबलांनो लोगोफोर ओमफ्राय बेखौ नायखांनानै ओरैजों थांगोन आरोना लोगोफोर नैबे गार्डेनजों ओरै हाबलांसै आरोना लोगोफोर मानसिफोर दं गार्डेनाव ओरै हाबलांनोसै जों दा लोगोफोर ओरै थांसै आरोना लोगोफोर ओरै हाबलांनानै नै हाबबोबाय जों दा लोगोफोर गेजेरजों नै जिं जिङाव जग्रा दंजोबो आरोना लोगोफोरनि ओरै थांबाय आरोना जों लोगोफोरनि नाय जों थांसै ओरै गेजेरजों हाबलांसै आरोना लोगोफोरनि नै मुर्ति दंफां दाननो नागिरदों खोमा रुवाजा जों दा इजों ओंखारलांसै ओरै हाबनानै ओरै डाइरेक्ट थंब्लै ओंखारलांसै लोगोफोर बे गेजेराव आरोना लोगोफोर बे मेन गेजेरावनो लोगोफोर गेजेराव साजायनाय बे गार्डेना जिं जिं गासैबो दखान गोजा नोंथांमोन देखायखाबाय दहायनो जिं जिंनिखौ बे मोनसे दंबावो मा बुस्थु नायोनो जों लोगोफोर बियो माथाय खाथियाव थांना नायनोसै लोगोफोर लोगोसे नोंथांमोनहाबो देखायनोसै जों दा नायनोसै नै लोगोफोर मा बियो मानसिफोर हाबदों सिङाव जों दा हाबला नाहरनोसै नै बेनिफ्रायनो मोखांनिफ्रायनो लोगोफोर बिसिगि खानाय लोगो बिसिगि खादों आरोना लोगोफोर मुर्ति बिसिगि खानाय मुर्ति दं बेयाव लोगोफोर ओमफ्राय जों दा ओरै थांलायनोसै आरोना लोगोफोर नै दा जों सानैबो दं लोगोफोर नायनाय बिराद ओंखाम उखैबायबो लोगोफोर जों दा नै बेराय नैबे दनाव थांनो जों लोगोफोरनि नाय नैबे दनाव गाखोलांनो लोगोफोर
बिनि उनाव गाखोलांबाय आरो जों दा लोगोफोरनि नाय लोगोफोर फिस्लाफ्रा दलङा नै गोलैलायनो नागिरो लोगोफोर औवानि नालाय नै मार फिस्ला लोगोफोर दलङा गोलैलायनो नागिरो आरो ना नै औवानि गोजा नालाय फिस्लाथार जों दा जलं सायाव दं नै गाहायजों बेफोरबायदि आरो ना लोगोफोर ओंखारलांबाथाय फिस्लायलांनाय गोलैनो नागिरखायो लोगोफोर नै बेफोरबायदि आरो नै बेजों नायबा ओरै नुसिगोन आरोना गोजौनिफ्राय नायबा ओरै नुसिगोन आरोना बेफोरबायदि नुबाय जों दा दलं गोजौआव दं आरोना लोगोफोर नै साजायनाय आरोना लोगोफोर औवानि बानायजोबनाय बे दलङाबो लोगोफोर नै गासिबो औवानि गोजा आरोना नै बेफोरबायदि आरोना बियो जों दा ओरै ओंखारलांसै लोगोफोर ओंखारलांबाथाय नै गोलैलायनो नागिरलायनाय लोगोफोर नै फिस्लाथारनाय लोगोफोर लासै लासैसो ओंखारनांगौ नै लोगोफोर फिस्लाथार आरोना गोलैनो नागिरो औवानि गोजा आरोना बे दालाङा नै बिमलाबो जोंना थाबायगासिनो नै आरो बेफोरबायदि आरोना नै लोगोफोर औवानि बानायजोबनाय आरोना लोगोफोर जों दा ओरै थांबाय नै लोगोफोर नैबे गेजेराव फुख्रि दंबावो नै जों दा ओरै नायै नायै ओंखारलांसै आरोना लोगोफोर नै गेटजों फैबाय जों दा ओंखारलांसै जों नायखांजोब्बाय नालाय बेनिखायनो ओंखारलांसै लोगोफोर जों दा ओंखारलांनोसै गेटजों लोगोफोर जों दा ओंखारबोबाय लोगोफोर नै डाइरेक्ट जोङो ओरै थांखानोसै आरोना लोगोफोर नै गेटनिफ्राय ओंखारबोबाय जों बेनो आरोना गेटआ लोगोफोर ओरै सानजा थांखानोसै जों लोगोफोर नै जों थांखानोसै डाइरेक्ट ओरैहाय थांनानै जों दा अपेन मार्केटआव हाबहैनोसै आरोना लोगोफोर मा नुयो नायजोबनोसै नैबे जों खमला फानदो आरोना लोगोफोर नै खमलाफोर बायदिसिना फानला जोबदों आरोना बेफोर जानाय लोंनायनि बायदिसिना बैग्रिफोरबो दं नै लोगोफोर नाय बैग्रि गिदिर जाला बेखौ फानदों बेजों आरो खमला जों दा नै अपेन मार्केटजों हाबहैनोसै आरोना लोगोफोर नै लामा लामा फैदों बेफोराव बिदि फानदों आरोना नै बायदि रोखोमनि बायदिसिना फानलाबायदों लोगोफोरनि नै जिङाव नै अपेन मार्केटआ बेनो लोगोफोर नैबे गेट अपेन मार्केटनि लोगोफोर जों दा हाबहैनोसै बेयाव हाबहैनानै लोगोफोर माबा मोनसे जाना लाखानोसै आरोना जों लोगोफोर ओंखाम जाहैखानोसै लोगोफोर जों दा अपेन मार्केटआव थांनानै ओंखाम जाहैखानोसै आरोना लोगोफोर जों दा नै हाबबोबाय जों दा बे अपेन मार्केट आरोना लोगोफोर पासपर्टखौ सोंहरखाबाय लोगोफोरनि नै जों दा ओरै हाबहैनोसै लोगोफोर डाइरेक्ट जानाय नागिरहैखानोसै आरो जों लोगोफोरनि नै हटेलाव हाबहैखानोसै जों लोगोफोर नैबेयाव हाबा जोङो पासपर्टआव हाबा बेलेगाव हाबहैयो जों लोगोफोर जों दा ओरै थांखानोसै लोगोफोर हटेल लाइनजों ओंखाम उखैथारबाय जों लोगोफोर बेराय लोगोफोर मार ओंखाम उखैबाय आरोना लोगोफोर जों दा ओंखाम जाहैखानोसै नैबेयाव हाबहैनोसै जों दा नैबे हटेल हाबहैनोसै जों दा लोगोफोर नै जों दा नै ओंखाम जानोसै लोगोफोर आं अमा बेदर लादों नैबे बिमला जोंना बियो हांसो जाहैनो मोनफैथ'वाखै बेना नै मोनफैबाय लोगोफोर जों दा जाबाय आरोना नै लोगोफोर ओंखाम जाबाय जों दा लोगोफोर बेसेबां लायथाय मिथिया लोगोफोर ओंखामखौबो दायोसो मिथिबाय जों दा बेराय मेंबाय थांनोसै लोगोफोर न'आव जों दा दसे बेरायफैबावबाय आरोना लोगोफोर नैबेजों जों दहाय बेयाव बेरायफैयाखैमोन लोगोफोर बेजों बेरायफैबाय लास्ट टाइमाव जों फैनायाव नै लोगोफोर अमा बेदर गोदानाय नुबाय अमा बेदरबो फानो आरोना लोगोफोर जों दा फैबाय रेल साइथिं थाबायनानै स्टेसनसिम जों दा स्टेसनाव थांनोसै जोब्बाय दिनै भिडिअ'आ लोगोफोर बाय मोनाबायबो जों थांसै दा